नैबे खुंगास्निथि सेबाजों खुंजानाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव ब्रह्म धोरोमारि सिबियारि न'खरनिफ्राय सेथि थाखो जौसिन जौखोन्दो आवग्रिनो हानाय 10 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे गुरु बाबा यगेश्वर ब्रह्म थामथि बान्था 2024 खौ गथायनायनि मोनसे समायना मोनसे बेसेन गोनां हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिखौ खुंफुंदों दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो हेफाजाब होदों निसिमा दख'रा ब्रह्म धोरोम आफाद। थारैनो दिनैनि बे मान बावनाय हाबाफारियाव ब्रह्म धोरोम नखरारिनि 10 जौसिन जौखोन्दो आवग्रिनानै मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाया जोबोद गोग्गाथाव, जोबोद थुलुंगाथावनि बाथ्रा। मानोना दिनैनि जाखांबोबाय थानाय फरायसाया फैयै फैयै गाबोननि नोगोरारि, गाबोननि समाज दैदेनगिरि, गाबोननि हारिमु, राव, धोरोम अनसायगिरि, दैदेनगिरि जाहैगोन। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिजों फरायफुबाय थानाय फरायसाफोरा मोनसे थुलुंगा, मोनसे फरायनायनि मोनसे जुजिलायनायखौ लानो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। बिमा माहारिखौ गावनि फिसा-फिसौखौ फोरोंनायाव बुंनो थाङोब्ला मैखोम एबा गुदि बिफाव लानांगोन। मानो होनोब्ला जोंनि बर' समाजा जाहैदों बिफा गाहाय समाज। बिफा गाहाय समाज जानायखाय जोंनि बर' समाजनि बिफाफोरा न'खर सामलायनो थाखाय, गावनि गामि, गावनि समाज, गावनि हादोरखौ सामलायनो थाखाय बायजोनि खामानि मावनो ओंखारलांनो गोनां जायो। आरो बेबायदियैनो बिमा माहारिया न'जों सोमोन्दो गोनां माखासे हाबाफोरखौ सामलायनो गोनां जायो। न'जों सोमोन्दो गोनां हाबा होनोब्ला गथ' गथाय खांनाय बानायनिफ्राय लानानै गथ' गथायफोरखौ फोरोंनाय फेदेरनाय, गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव आब्रुथि गोनां, गुन गोनां खालामनाय गासैबो गिबि बिबाना बिमा माहारिनावनो थायो। आरो बेनिखायनो जोंनि बिमा माहारिया जेसे हायो एसे जोंनि फरायफुबाय थानाय लाइमोन फरायसाफोरखौ जोबोद जोथोन होनांगौ। आरो सम लायै सम जोंनि फरायसाफोरा जिउआव गुबुन गुबुन खोलोबजों दावगालांनो गोनां जायो। जाय खोलोबफोरनि गुबुन गुबुन आखुथाय, गुबुन गुबुन नांगौ जानाय बिथिंफोर, गुबुन गुबुन सोलोंनो गोनां बिथिंफोरा माने मिथिंगायारि आदबजों नुजाथिफैयो। दा बैफोर मिथिंगायारि आदबजों नुजाथिफैनाय मोनफ्रोमबो बिथिंफोरखौ जोंनि बिमा माहारिया एसे एसे मिथिनो रोंनांगोन, एसे एसे साखाफारा जानो रोंनांगोन। दा बिदिन्थि बायदियै बुंनो हायो, जोंनि नैबे 10 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिबाय। दा जेनेबा जोंनि बे फरायसा बिथांमोनहा कलेजाव थांसिगोन। कलेजाव थांनायाव आंनि फिसाया मा मा बिथिंजों एक्सपार्ट, मा मा बिथिंखौ मोजां मोनो फरायनो लिरनो, बेखौ बिमा माहारिया बिमा जानायलाय बांसिन मिथियो हिसाबै दा आर्ट्स स्ट्रिम सायख'नाय, साइन्स स्ट्रिम सायख'नाय बेखौबो बिमा माहारियानो माने एसे जोथोन लासिननांगौ होननानै आं सानो। बिनि अनगायैबो गोबां माखासे बिथिंफोर दङ, जाय बिथिंफोरखौ जोङो गोबां सावरायनोबो हायो। आथिखालावथ' मडार्न टेक्न'लजिकेल एज, दा मडार्न टेक्न'लजिकेल एजआव मबाइलखौ बाहायनो नांथारा बा इन्टारनेटखौ बाहायनो नांथारा होननानैबो जोङो जोंनि फरायफुबाय थानाय फिसाफोरखौ, गथ'फोरखौ, फरायसाफोरखौ जानगारावबो लाखिनो हाया। मानोना जोङो ग्लबेलाइजेसन मुगायाव फेर फाथिनो गोनां जायोब्ला टेकनिकेल टुल्सफोरखौबो जों बाहायनो रोंनांगोन, बिगियानारि दाजेमफोरखौबो जों बाहायनो रोंनांगोन। नाथाय बाहायदोंब्लाबो मोनसे सिमायाव थानानै जोंनि बिमा माहारिया बे मोनसे खोथाखौ थाल लानांगोन, जाहाथे आंनि फिसाया फरायनाय टाइमाव फरायदोंना फरायाखै, दसे ब्रेक टाइमाव आंनि फिसाया गेलेदोंबा गेलेदों आरो मबाइल नायदोंब्ला मा मबाइलनि एपखौ नायदों, मा लिंकखौ नायदों, बेखौ जोङो एसे जोथोन लाथारनांगौ। मानोना जों बयबो मिथिखायो इन्टारनेटआव माने सुबुं माहारिनो जेसेबां गाहाम गुन होदों एसेबांनो जोबस्रांनायनि गुनखौबो जोंनो होदों।